बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गावनि गोख्रों खामानिनि थाखाय आसाम नाङै बयजोंबो सिनायजानाय अनसायजानाय IPS अफिसार आनन्द मिश्रानि जाब्रबथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला रान अफ राइटखौ लोब्बा लाखिनानै काजिरङानिफ्राय कलियाबरसिम बाइकजों रेलि खालामनायाव नगाव जिल्लानि जख्ला बन्दायाव IPS आनन्द मिश्रा बिथाङा जाब्रबथाय जादों। बे जाथायनि उनाव IPS आनन्द मिश्राखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि साखाथियाव थानाय सनबारि ओनसोलनि फुख्रियाव सासे सुबुंनि जिउ गैयै गोथै सह बोखांदों। जिउ गैयै सुबुंनि देहाखौ जायगानि थागिबि जयन्त बर्मन होनना सिनायथिनाय जादों। मुसलपुर सदरजों फोनांजाब लामा बरिमुग रामपुर PWD लामानि साखाथियाव थानाय फुख्रिनिफ्राय जयन्त बर्मननि गोथै देहाखौ बोखांनो हायो। पुलिसा बे खौरांखौ मोननायनि उनाव जाथाय थिलियाव नुजाथिफैनानै गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टामनि थाखाय दैथायहरो। आसाम सिलचरनि मासिमपुर BSF केम्पनि बिल्डिंनिफ्राय सासे BSF जवाना गोग्लैनानै जिउ खहा जायो। जिउ गोमानाय BSF जवानखौ मध्य प्रदेशनि 44 बोसोर बैसोनि हुक्काम सिंह बिलाला होनना सिनायथिनाय जादों। बे जाथायनि उनाव BSF जवानखौ गोब्राब हालतआव BSF हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय उनाव गोजौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायोब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। BSF जवाना जौ फेनायनि थाखाय बिल्डिंनिफ्राय गोग्लैदों होनना सन्देह खालामनाय जादों आरो बिथांनि गोग्लैनाय जायगानिफ्राय जौनि बथल, ग्लास आरो प्लेटफोर मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। आलफा उदांआ सानै सोद्रोमाखौ जिउ फोजोबनायनि सायाव MP नब कुमार सरनियानि फिनजाथाय। आलफा उदांनि थांखिखौ गोरोन्थि होनना बुङो नब कुमार सरनिया बिथाङा। आलफानि हेंथायै आसाम पुलिसनि जानानै संगालि खालामनाय धनजित दास आरो सन्जीब शर्माखौ जिउ फोजोबनाय थांखिया आलफानि गोरोन्थि थांखि होनना बुङो नब कुमार सरनिया बिथाङा आरो आलफा उदां हान्जाखौ गोजोन सावरायनायाव बाहागो लानो थाखाय हांख्रायो। बेजों लोगोसे MP नब कुमार सरनिया बिथाङा आलफा उदांखौ रायजोफोरा गाज्रि मोननाय खामानिनिफ्राय जानगाराव थानो खावलायो। लोगोसे आलफायाव जयेन जाहैनाय लाइमोनफोरनि सायावबो बिथाङा बुङो दि आलफायाव थांनायनि सिगां 10 खेब सानग्रो माबा मोनसे मोननो आसायाव थांना लाब गैया होनना। UPPL राजखान्थि हान्जाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तानापारायाव UPPL मिरु मावख' बेखेवदों। मावख' बेखेवनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुङो दि BP बा सरखार दागोन हागोन बुंनाया बेबायदि परिबेक गैया। बियो ओरैनो आरो बियो गोदान बाथ्रा नङा। जों समायखिरा लानायनि सिगाङावबो सरखारखौ सिफायनो नागिरदोंमोन। समायखिरा लानायनि उनावबो गोजौ बिजिरसालियाव केस थिसननानै सरखारखौ सिफायनो नागिरदोंमोन। नाथाय काउन्सिलाव फैनानै जि मोजां पलिसि लानो थाखाय बिथांमोना मोजां खोथा बुंनांगौ। दिनै बिथांमोननि दोलोनि गाहाया हेंथा दोलोनि नेता हिसाबै बिबान लानांगौमोन। बिथाङानो दिनै गोबां खेब काउन्सिल जालांबाय, दिनैसिम काउन्सिलाव नुजाथिफैयाखै। बेनो फोरमायोदि बिथांमोना बे ओनसोलनि रायजोनि माबा मोनसे मुलाम्फा जानायखौ लुबैया। बेनिखायनो थांनाय 15 बोसोर सरखार सालायनायाव जेबो आयेन नेमखान्थि गैयामोन। बे नियम नितिखौ जोङो थिग खालामनायलाय बिथांमोना खर' सादों आरो जोङो बिसायख'थि समाव बुंदोंमोन गोबाङानो गोजा न'नि आलासि जानांगोन होनना। बेफोर फाइलखौ मोनफा मोनफा नायगासिनो। गोबां फाइल रोखा जाना फैदों। 1000 कोटि रां मिरु सरकारा होनायखौ बिथांमोना 200 कोटि रांखौ गासै कम्बल खुन्दुं साप्लाइ खालामदों। बेफोर फाइला जोंनि आखायाव गोलैदों आरो गोबां दं। बेफोरखौ गिनानैनो सरखारखौ सोलायनानै गावखौनो बासायनो सिन्था खालामगासिनो होनना। बड'फानि जारिमिननि सायाव सावथुन दिहुनगोन नामा? मानाव गेदेर मनेस्वर दैमारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला BTRनि गाहाय प्रमद बर'जों सावरायलायनाय जादों। बर'नि जारिमिनारि बरनथावथाव सावथुनफोर बेखौ जोङो बरननाय जागोन आरो सावरायनायाव प्रमद बर' बिथाङा बड'फानि जारिमिनखौ मोजाङै बरननानै सुबुं समाजनो दिन्थिनो गोनां दङ। बेखायनो बे सावथुनखौ जोंदाव बड'सानि आखाइजोंनो बरननो हानाय बायदि BTRनि गाहाय प्रमद बर'जों सावरायनानै थिग खालामफिनगोन होनना। क'क्राझार सहरनि गौरां पार्कनि साखाथियाव थानाय बुद्धिस्ट पार्कआव गोदानै लुफुंनाय जोंदाव बड'सानि न' जोंदाव बड'सा देराखौ बेखेवना होयो मानाव गेदेर मनेस्वर दैमारिजों लोगोसे BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बर' सावथुन दिहुनगिरि आरो डिरेक्टर जोंदाव बड'सानि थांना थानाय जिउ राहा दुखु खस्थ'खौ नुनानै BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जोंदाव बड'सा देरा मुंनि गंसे न' लुना होयो। प्रमद बर' बिथाङा बेबायदि न' लुना होनायनि थाखाय नेशनेल एवार्ड मोननो हानाय आलायारन सावथुननि डिरेक्टर जोंदाव बड'सा बिथांजों लोगोसे मानाव गेदेर मनेस्वर दैमारि बिथाङा BTRनि गाहाय प्रमद बर'निसिम साबायखर बावहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।